इलेक्शना कोनो कम्प्रमाइज गैया बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा बीपीएफ सापर्टार पियरलि बीपीएफ सापर्टार जोङो बिराद मोजाङै सावरायदों हा दंखायो नोंथांमोना फरायसायाव दाथां दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों किन्तु बिथांमोनजों बनसुआ नांफानानै दङमोन खाम्फा बरगयारि नांफाना दङमोन आंना स्पष्ट प्रमाण दङ। खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली मैयाहाय फेरेंगाया इएमआ मोनसे जायगानि एबेक्शननि बाथ्राखौ लानानै बीपीएफ आरो बनसुनि बाथ्राखौ लानानै बियो एसे पलिटिक्स गेलेनो नागिरदों रोंब्लाबो बियो एसे बेलेग सिस्टेमनिसो दे बिनि पलिटिक्सआ नोंथाङा जे 5 बोसोर नोंथाङा जे नेक्स्ट बोसोराव थागोना आसा गैया नोङो बेयो क्लियार काटखा मानो होननानै बुङोब्ला नोंनि आं बुंनायनि जाहोना बिबो मानो क्लियार काट नों नेक्स्ट बाजाराव देरहानाय नोंनि जाहोना बिबो नोङो नोंनि खुगायावनो नों गावनो फेजेनना लानायखौ नोङो खालामना लागासिनो दं थ' जाय हक बाथ्राया नैबेखौसो बुंनो लुबैदों आं जे जिहेतु जाय गामिखौ लावख्रिगुरि होननाय गामिखौ नों एबेक्शन खालामदों बे एबेक्शन खालामनायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया थिगैयासै बिसिम एबेक्शन खालामदों हादान दाननाय हाग्रा दाननाय बेखौ होबथादों सेलुट होनांगोन नोंखौ खुलुमबाय आं बिनि थाखाय खुलुमदों लोगोसे बेबो मोनसे नोंना गाज्रि जादों सिदा सिदि बाथ्रा जाय बाथ्राखौ नोङो केम्पेइनाव बुंनाय राव बेफोरखौ नोङो दिनैसिमबो मावफुंनो हायाखै सानदों नामा नोङो इएम जाखांनानै मा आं केम्पेइनखौनो खालामबाय थादों दिनैहाय इलेक्शननि केम्पेइनखौ खालामदों सानदों नामा बेयाव मोनसे गामियाव इउपिपिएलबो थागोन बीपीएफबो थागोन कंग्रेसबो थागोन बीजेपीबो थागोन आबसुबो थागोन बनसुबो थागोन एनडिएफबिबो थागोन एक्स बिएलटिफोरबो एक्स एनडिएफबि आफादफ्रा थारलाजोबगोन किन्तु नों बावहाय नों जेरैबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्रायाव नोङो होमबा नोंसोरनो दिनै स्टार्टिं खालामजेनदों नैबे गामिया बीपीएफ गोजा इउपिपिएलखौ मालाबाबो सापर्ट खालामा बे गामियाव जों डेभेलपमेन्टखौ जों हरा बे सिस्टेम थांदों बियो एक नाम्बार गोरोन्थि लावख्रिगुरि गामिखौ दिनैहाय नोङो माबायदि बुंनो हाखो दे बीपीएफ गोजा होननानै लावख्रिगुरि गामिनि मानसिफोरखौ माबोरै बुंनो हाखो नों बनसु होननानै माबोरै नोंहा मा फोरमान दं नोंथाङा दिनै फोरमान दं होननानै बुंदों फोरमान बिलाइखौ लाना खोन्था हायोब्ला नों आरो गामिनि माखासे भिडिअखौ आं गाबोनो 2टासोआव क्लियार काट होगोन लावख्रिगुरिनि जाय गामिनि मानसिफ्रा दिनैहाय बाथ्रा बुंदों नोंनि खोथा बुंनायखौ जों आं हजम खालामनो हायाखै नोङो गोरोंब्लाबो रोङा दासिमबो पलिटिक्सखौ नों रोङा दाबो आं हले सिदा बाथ्राखौ बुंगोन दिनैनि दिनाव नों जिखिनि बाथ्राखौ बे गामिया बीपीएफ गोजासो बे गामिया कंग्रेससो बै गामिया बीजेपीसो बिदि सायख'नानै जुदि डेभेलपमेन्टखौ हरनाया नैबे इउपिपिएल सरकार नोंनि सरकार रनजित बसुमतारिनि सरकार नोंथांमोना जागायजेनदों बेखौ नोंथांमोना खालामजेनदों बेफोरबायदिखौ सोरबा इउपिपिएलनि बीपीएफनि बा माबा मोनसे खामानिखौ हरा इउपिपिएलआव हाबथारनांगौ खोथायाथ' बिदि नङाना आवगोलनि समावथ' जेनेबा 17 बोसोरनि बाथ्रा बीपीएफफ्राबो बै समाव एसे माबा मोनसे उजुल गुजुल मावबोदों जाय हक दिनै बिथांमोनाथ' इउपिपिएल सोरबा बीजेपी नों कंग्रेस बा नों माबा मोनसे बेफोरबायदिखौथ' खालामनायखौ जों नुनो मोनाखैमोन किन्तु नैबे इउपिपिएलआ रनजित बसुमतारिनि सरकारा जिरायजेननानै दिनैहाय नों बीपीएफ नोंनो दिनै जों मोनसेबो खामानि होआ नैबे खामानिखौ नोंसोरो मावजेनगासिनो दङ थ' ओंखायनो आं माखासे बाथ्राखौ दिनै क्लियार काट बुंला आरो नोंथांमोना जुदि मोनथिबावनोब्ला सेकेन्ड टाइम नैबे 12था दाहायनि 12था बे समाव आं आपडेट होबावगोन मोनसे भिडिअ बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय थ' लोगोफोर आं दिनै रनजित बसुमतारिनि बाथ्राखौ बारा बुंनो लुबैयाखै बियो सासे अगियानसो बियो बोरैबाब्ला गाज्रि सोदोब बाहायोब्ला बे आंखौ एरेस्ट खालामगोन नालाय मानहानि केस होगोन ओरैनो रनजित बसुमतारिया अफ्रिया मा दाय मावो बेखौ नायगासिनो दङ जियालाव सोनो नागिरगासिनो दङ अफ्रिनि दायखौ नागिरनानै मोनाखै बियो दाबो नागिरना मोनाखै बियो किन्तु सोब्लाबो रनजित बसुमतारिया एज ए अफ्रि हिसाबै सोथों दे सिदा बाथ्राखौ बुंखायो क्लियार काटखा थ' लोगोफोर आं बाथ्राखौ बारा गोलाव खालामा लाफानो बावहाय जुदि गाज्रि सोदोब बा गाज्रि लेंगुवेज जुदि बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर आं बिदिखौ बारा खालामला बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारि।